Gwlao Pokhri नीले Gwlao Pokhri नीले समझ रहे हो आप Digholi Pukhori दिनै फार्स्ट टाइम हाबनो नागिरदों आरो ना गेटआ बेनो जों थांगासिनो नै वाला बेनो आरो आं बारा गोलाव खालामा भिडिअखौ 2 मिनिट 3 मिनिटल'सो खालामगोन ना नायलांबाय थादों नोंथांमोना आं फार्स्टनिफ्राय फ्रन्टनिफ्राय खिथिनाय नंला दे लोगोफोर गुड मर्निं जोङो गुवाहाटीनिफ्राय थाङाखै दा मैया जों मोनावहाय नागालेण्डनिफ्राय मोनफैबाय दायो जोङो गुवाहाटीयावनो थाबाय जोङो गुवाहाटीयाव थानायखाय आं रुमफोरखौ देखायासै खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसे दिनै जोङो दायो गुवाहाटीनि दिघली पुखरियाव दंफैयो जायनो फैनाय जायगाखौ बहुत मोजां मा होनो बर' गोलाव ओमफ्राय पुखरिखौ मा होनो बर'लाय Gwlao Pokhri नीले Gwlao Pokhri नुबायना नोंथांमोना Gwlao Pokhri बिराद मोजां आरो ना थाबायनो मानो आङो दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों नैबेथिंबो गथ'फोरनि गेलेग्रा माग्रा दङ रुमनिफ्राय ओंखारबोनाय मानाय बेफोरखौ नोंथांमोननि देखायासै दुगैनाय माने स' जोङो डाइरेक्ट बेयावनो फैखाबाय बे पार्कआव फैबाय दिघली पुखरियाव ओमफ्राय फैनानै आं भिडिअखौ बानायखाबाय आरो बेयावनो मोजांथार आरो जायगाया आंथ' फार्स्ट टाइम फैदों बे पार्कआवहाय आंथ' मिथियामोन बिदि दङ होननानै निजिना सासे लोगोआसो खिन्थादों फंबाया मोजां ना थाबायनो मोजां मालाबाफोर फैनोब्ला बिथिं मा होनगोन गुवाहाटी मेन स्टेशननिफ्राय मा साइडथाय मिथिला आङो सा खोला सानजा सोनाब बेखौथ' मिथिखाला आङो थ' मोजां बिथिं आरो नै जोबोद समायना मालाबा फैबानो जाबाय हाबफैबानो जाबाय बेयाव फैनानै मोजांथार जायगाया नाव गाखोग्राबो दं आरो ना नोंथांमोन देखायनो हरना नै जों दायो थांनो बेहाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ बोरै नुदों लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा ना मा होनो Like, comment, share, subscribe.